Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। खुलुमना फंबाय बैसो हिसाबै आं गेदेर दा नोंथाङा एयारपर्टआव नबजित नार्जारिखौ बरायनो फैनानै गोसोखौ माबायसा मोनदों? गोसोखौथ' दिनै नैबे एयारपर्टआव फैनानैल' गुरलुब मोनब्रबदों बे नङा। नबजित नार्जारिया जेब्लानिफ्राय DIDनि फ्ल'राव गाखोजेनदों बे समनिफ्रायनो जोंनि गोसोआव, जोंनि थैयाव, जोंनि मोदोमाव गुरलुब मोननाया दङ जे बिथांखौ जोङो बोरै देरहासार खालामनो आरो बिथांखौ देरहासार खालामनायनि गेजेरजों बर'नि मुंखौ बुहुमाव बोरै आरो गायसनबावनो थिग बेबायदिनो बिथांनि देरहासारनायखौ माने जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै लुबैग्रा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद, बेयो मोनसे आफाद आरो आं बेक्ति हिसाबैबो आङो दिनै नबजित नार्जारिनि जिखिनि देरहासारनाय बेखौ आङो लुबैग्रा आङो सासे बेक्तिमोन आरो बेबायदिनो दिनै बयनिबो अनसायनाय, बयनिबो मददनि गेजेरजों, बयनिबो भटनि गेजेरजों, बयनिबो बोसोननि गेजेरजों, बयनिबो नाजानायनि गेजेरजों दिनै नबजित नार्जारिया जे देरहासार जानो हाबाय बेवहाय आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो एबसुनि जानानै आङो नबजित नार्जारिनिसिम रोजा आङो साबायखर बावदों, कंग्रेचुलेसन बावदों, गाहाम हामलायनाय बावदों आरो बिथांजों लोगोसे बिथांनि फोरोंगिरि, बिथांनि बिमा बिफा आरो बिथांनि मददगिरि आरो गासै भटार्सफोर बिथांमोननोबो आङो माने रोजा साबायखर बावदों आरो DID जे मोनसे GTBG अर्गेनाइजेसन आङो बिथांमोननिसिमबो आङो साबायखरखौ बावहरदों आरो गासै जोंनि भट होगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसनखौ आं बावहरदों। दा बिथाङा नबजित नार्जारिनि न'खरा गोरिब हिसाबै नोंथाङा हयथ' BTR सरकार BKWSCखौ माबा अनुरद खालामगोन नामा, खावलायगोन? जोङो थांना थानायनि माबा फोरोंनायनि माबाफोर लाहार फाहार खालामजायो नामा बिसोरनि? जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय बेबायदि जे मोनसे जाफुंसार जानो हानाय बियो खस्थ'नि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों जादों, बेखौ जोङो बुंनांगोन आरो बेबायदिनो नबजित नार्जारिनि न'खर बा नबजित नार्जारिनि जौगालांनायनि थाखाय नट अनलि माने BTR सरकार, नट अनलि आसाम सरकार, भारत सरकाराबो जथेस्थ' बेवहाय जोथोननि बा हेफाजाब होलांनांगौनि थाखाय मोनसे दायित्व थायो आरो नबजित नार्जारिया दिनै गाव मोनसे केरियार दानो थाखाय जे गावनियाव मोनसे स्किल दङ आरो बेखौ दिनै बुहुमनि बिखायाव दिनै दिन्थिनो हाबाय। बेनि थाखायनो बिथांनो जथेस्थ' नङाब्लाबो माखासे एसे मदद मोनोब्लानो बिथाङा दावगालांनो हागोन आरो बिथाङा इयुनाव मोजां दावगालांनो हानांगौनि थाखाय जिखिनि मोनसे साजेसन, बोसोन बा मदद बेखौ जेन माने गासैबो एंगेलनिफ्राय जुदि होलाङोब्ला बिथाङा आरो साबसिन मुलुग दरबाराव जाफुंसारबावनो हागोन बेखौ जों मिजिंथियो। गोजोन्थों। আমাৰ যে অসমৰ পৰা তিনিজন DID লিটিল মাষ্টৰত জিকি আহিল, আপোনাৰ কেনেকুৱা অনুভৱ? মই এই ক্ষেত্ৰত প্ৰথমতে ক'ম, যি তিনিজন ল'ৰা ছোৱালীয়ে অসমলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিলে তেওঁসকল অসমৰ ভৱিষ্যত আৰু তেওঁসকলে অসম গঢ়িব লাগিব। এই ক্ষেত্ৰত মই সাংস্কৃতিক দিশৰ পৰা এটাই কথা ক'ব বিচাৰিম, যিহেতু আমাৰ অসমত বৰ্তমান মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱ আছে, তেওঁসকলৰ নিশ্চয় ভূমিকা আছে। তেওঁসকলে সৰু কণ ল'ৰা ছোৱালীসকলে যে প্ৰতিনিধিত্ব কৰি সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষ কিংবা বিশ্বত অসমৰ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিলে তেওঁসকলক উৎসাহিত কৰক। ইয়াত যদি কিবা জলপানীৰ ব্যৱস্থা আছে এইসকলে তেওঁলোকে জলপানীৰ ব্যৱস্থাটো কৰক আৰু ভৱিষ্যতত যদি তেনেকুৱা আকৌ কিবা সুবিধা আহে অসমৰ পৰা কণ ল'ৰা ছোৱালীসকলক উলিয়াই লৈ যাওক আৰু বিশ্বত অসমৰ গৌৰৱ প্ৰতিষ্ঠা কৰক। মই এইখিনিয়ে ক'ব বিচাৰিম। ধন্যবাদ। नबजित नार्जारिनि सोमोन्दै बुंदों दा बर'आवनो बुंदों। गिबियावनो आङो जोंनि आदा फैलाव बसुमतारी बिथांनि चेनेलनि माध्यमजों जोङो गासैबो आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ आंनि सिबिनाय आरो आंनि अननायखौ बावहरबाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। थ' नैबे समाव जों रंजानाय मोन्दों आरो बे माबायावनो जोङो गासै दुलाराय जोंनि बुहुमनि बर' माहारि बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजाखौ नबजितनि परियाल जानानै नोंथांमोनखौ रोजा साबायखर बावहरदों। मानोना नोंथांमोना इसिबां आसामाव दैबानानि गेजेरावबो दिनै बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ नोंथांमोना बयबो भट होनानै दिनै उइनार खालामनायाव जथेस्थ' रायजोनि अबदान दङ। बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ साबायखर बावगोन आरो नैबे समाव जोङो दा नबजित नार्जारिनि लोगोसे आसामनि आरो सानैबो दङ जे आपुन पेगु आरो लोगोसे आध्यास्री उपाध्याय बिथांमोनखौबो जोङो जोंनि नबजितनि जानानै जों बिथांमोनखौबो मान बावदों आरो बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। जिहेतुनिखि बिथांमोनाबो जोंनि आसामनिनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो नबजित परियालनि जानानै साबायखर बावनाय थाबाय।
আপুনি सोरबा दंना আপুনি बायदि आगोल ओइ गोसोमा আপোনাৰ কোন হৈ আছে আপুনি আপুনি কওক আমাৰ যে অসমৰ পৰা তিনিজন এটাতো হিষ্টৰিকেল টাইম হয় না এইটো আগতেও হোৱা নাই পিছতো নহ'ব যেন পাইছোঁ অসমৰ পৰা তিনিজন একেলগে DID লিটিল মাষ্টাৰ যে উইনাৰ পিছত নহ'ব পাৰে মোৰ মতে নহয় এটা আপোনাৰ কি এনেকুৱা অনুভৱ মোৰ অনুভৱটো কেনেকৈ ক'ম আৰু আপোনাক মই ওচৰৰ পৰাও সিহঁতক চাই আহিলোঁ